साइकेलाबो गंनै बिसिनि लेखा फरायनायफ्राबो लेखा सेस खाबा गिबियावनो आंनिफ्राय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दिनैनि समाव आं बे बाथ्राखौ बुंनो सानो चिरां जिल्ला लाइमुथि गामिनि गंसे गोरिब नखरा दिनै लाइनजों बिथांमोननि धोन सम्पथिया दिनै सेवहांगार जालांबाय। आं बेनिखायनो खावलायनो सानो जोंनि बर' समाजनि आंनि बिदा फंबायमोन, जों जाहाथे बिथांनि नखरखौ जों एसेब्लाबो नायफिनगोन आरो जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' साराबो बिथांनि नखरखौ एसेब्लाबो खबर लाहरगोन आरो लाइन डिपार्टमेन्टनिफ्रायबो फैनानै बिथांमोननि नखरखौ सुलु लाफैगोन। मानोना लाइनजोंसो खामनाय जाथाय सर्ट जानानै बिथांमोनाबो एसेब्लाबो बिथांमोननि नखराव खबर फैगोन आरो आं बेनिखायनो खावलायनो सानो जोंनि बर' समाजनि आंनि बिदा फंबायमोन, जों जाहाथे बिथांमोननि नखरखौ एसेब्लाबो अनसुंथाइ हरगोन आरो जि हायो बिथांमोननि नखरखौ हेफाजाब खालामगोन। आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय, जाहाथे जों गासैजोंबो गोरोबलायगोन आरो जोङो गावजों गाव हेफाजाब होलायगोनखौ आं सानो। नोंथांमोना भिडिअखौ नायलाङोब्ला थारैनो बुजि मोनगोन। आलामि मिर्जागुरि गामियावहाय कारेन्टजोंहाय माबादों, कारेन्ट आं खामब्लावजोबदों माबा सर्ट जानानैहाय। ओमफ्राय दा साइकेलाबो गंनै बिसिनि लेखा फरायनायफ्राबो लेखा सेस खामाजोबबाय। नखरावबो अबस्था गैया, हाजिरा हुजिरा मावनानैसो बिदिनो स्कुलाव थाङो, ओमफ्राय लेखाफ्राबो खामजोबबाय। बिदिनो सरखाराबो एसे अननानै नायफैयो। ओरै नखरनि गारजेनाबो आफामोनाबो गैया, गैयिनि थाखायनो दस्रायाव खामानि मावहैनाङो। जेन बयबो हेफाजाब होयो बिसोरनि फरायनायाव, हाजिरा हुजिरा मावो समाव बेजोंनो स्कुलाव थाङो, बेजोंनो हाजिरा हुजिरा मावनायनि बायदि फाथो खामला सुनायनि फैसा थाइसे थाइनै दङ, बेबो खामफाजोबबाय। गस्लाफ्राबो गांसेबो थायाखिसै, लेखायाबो खामफाजोबबाय। गासैखौबो सरखारा एसे दा खुंथायाव थानाय सरखारा जेन एसे हेफाजाब होयो बे नखराव, बेनि थाखायनो सरखारखौबो खावलायनाय जाबाय। कारेन्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो खावलायनाय जाबाय जिहेतु बे कारेन्ट डिपार्टमेन्टआ नायफैयो। हारसिङै खामब्लावजोबदों माबा खाथबमा जोंनानैहाय, ओमफ्राय जोंबो न'आव गैयामोन, फाथो सुहैदोंमोन। ओमफ्राय बे सासेयाबो फंबाया स्कुल गनानैहाय फाथो सुहैदोंमोन, ओमफ्राय सासेया न'आव दंमोन। ओमफ्राय हाखु दाखु कारेन्टखौ दानहैबाय, ओमफ्राय दानहैलाबो हास्लाबखायासै। दा बे कारेन्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो जेन नायफैयो बेखौनो खावलायबाय। नखरावबो गैया अबस्थाफ्रानो बिदिनो खस्थ'यैनो माबानाङो, जेन बयबो न'आनो गैले नै थानोबो, महाय थानाय महाय फरायबावनाय, लेखा गांसेबो थायाखिसै। साइकेल गंनै नस्थ' जाबाय, साइकेलजोंसो थांखायोमोन। दा बिसोरो माजों माबाबावनाय, बिसिना गंसेबो गैले। दा बेखौनो बयबो नायफैयो। दानि सरखाराबो जेन सारमोना नायफैयो अननानै बे नखरखौ, बेखौनो आं सरखारनिसिमबो खावलायनाय थाबाय।